Hello. What's up? Welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअहाय गासिखौबो गोसो गोथारै आरो गोसोआव फिन बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै। फांखा होदों आङो गरमथारना आवाजखौ मोजाङै क्लियारबो खोनाया जानो हागौ नोंसोरो। स' होमबाबो ओंखायनो आङो खरा खरा बुंखानोसै। नै दा दुगैखांबाय ओमफ्राय देलायखांबायबो ओमफ्राय दा आबिनाव थांनो नागिरदों जोङो मामिजों आंजों माने आं लिंदों आरो मामिखौ आंहा दादाजों खामानि दं नालाय दिनैहाय ओंखायनो दादा बे खामानिखौबो नायथावथाव ओमफ्राय दादाखौ एसे फिसा खामानि थिनदों आरो आङो बेखौबो नायथावथाव ओमफ्राय आबैखौबो नायथावथाव थांसै आरो ओमफ्राय थांनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु शेयार खालामनो लुगैदों बेनो जाहैबाय नैबे आंना मोनसे पार्सेल सफैदों माबानिफ्राय आब' रमिलानार्जारिनिफ्राय आङो बिनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसन बक्सआव होनांखागोन ओमफ्राय मा बुस्थु नोंथांमोननो आं देखायनोसै ओमफ्राय नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला आब'नाव DM खालामनो हागोन एबा आब'खौ बानायहोनो हागोन आरो ना गावनि चइसनि स' आङो देखायनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायगोन होननानै आसा थाबाय आरो भिडिअखौ अननानै स्किप खालामनाङा जोबजासिम बाबाबो अननानै जोबजासिम नायनानै होबानो जाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला एबा इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आं देखायलांसै आब'आ आंनो मा हरदों आं मिन्थिखायो थेवब्लाबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ना भिडिअनि गेजेरजों मा हरदों आब'आ नायनोसै बिदिब्ला मा हरदोंथाय आब'आ दे नायनोसै बिदिब्ला नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला आब'नावहाय माबानो हागोन आरो मा हरदोंथाय आं बिदिखौ जा नायनो लुगैयो माने जों अर्डार खालामनानै बिहरनायखौबो माने आं बिदिखौ जा नायनो लुगैयो माने गोसोआहाय एक्साइटेड जानानै थायो आंना बिदिखौ नायनो थाखाय माबा मोनसे पार्सेल सफैबा एबा माबा मोनसे बुस्थु सफैबा जा नायनो लुगैयो थाब थाबनो माबायदि जागोन माबायदि जायाना आब'आ उदालगुरि साइडनिसो खोमालै आं बावबाय आब'नि एड्रेसखौ जायखिजाया आब'नि गासिबो बुस्थुखौ आङो डिसक्रिपसन बक्सआव होना होजोबगोन आङो नोंथांमोननो नाथाय जियाबो ओरैबायदि मोजां मोजां हरथारदों माथो आब' आंनि भिडिअ नायदोंबा थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय एफा मोजां गस्ला बानायना हरनायनि आरोना एस ए गिफ्ट मोजांलै गस्लाया नै नोंथांमोनाबो फसायखागोनलै बेखौ फसायखागोन र' आं देखायनो मोजां
मोनदों आंथ' बरिया किउट मोनदों ड्रेसखौ बिराद मोजां मोनदों गानबानो समायो बे ड्रेसा बयजोंबो समायगोन आरो बुस्थुआ गुफुरबो नालाय ओमफ्राय गुफुर बुस्थु सोर गाननो लुगैया ना थान्दा जायो दाबायदि गरम बोथोरावहाय गुफुर बुस्थुआ थान्दा जायो ओमफ्राय आङो गुफुरखौनो माने मोजां मोनो आरोना बांसिन मोजां मोनो स' गुफुरखौ मोनबाय आरो गुफुरखौ आब'आव हरबाय अननानै ओमफ्राय कालाराबो गुफुरावहाय अरेन्ज दंदेरो मेरला कालार दङ मेरला जिनि दङ नोंथांमोना माखौ लायो गावनि गोसोसो आरोना नोंसोरो माखौ मोजां मोनो आब'नो पिक्चार हरनो हागोन बेखौ बानायहोनो हागोन आरोना DM खालामनो हागोन ओमफ्राय गाननो आं बुंखायो मोजांथार थान्दा आरामनो ओमफ्राय जेबो बिदि आनकमफर्टेबल फिल फैयो आरोना जा कमफर्टेबल गाननोबो मोजां फ्रि आरोना एकदम लाइक जाय गानग्रा जाय मोनथिखायो जाय गानग्रा बे मोनथिखागोन माबायदि ड्रेसा नुनायावनो सिनायोना माबायदि स' बेनो आरो नोंथांमोना जुदि नांगौबा आब'नो DM खालामनो हागोन थाब-थाबनो आरो दा थांनायावहाय आबैमोननाव आङो बेखौसो गानलांबावसै आङो सुनाय सुनि गैया आंना थ्रोबसो डाइरेक्ट माने मोजां मोनबायना डाइरेक्ट गानलांसै आं ड्रेसखौ आलादासो गानदोंमोन टी-शार्टसो गानदोंमोन आङो ओमफ्राय बेखौ गानला आङो डाइरेक्ट बेखौ गानसै आंना सुनाय सुनि गैला डाइरेक्ट थ्रोब ना मामि बिराद कमफर्टेबल मोजांथार आं बिराद मोजां मोनदों आरोना गोसोजों होनबाय आरो आं मानो थगायनो ना मोजां मोननायखौलाय माबायदि मोजां ड्रेसफ्रा ओमफ्राय नैबे सेकेन्ड ड्रेस मोननै ड्रेस हरदोंमोन आब'आ आंनो मोनसे गुफुर ओमफ्राय मोनसे नैबे लं आरो आं फुल देखाबाय नोंथांमोननो ओमफ्राय आङो पार्सनेलि बिराद मोजां मोनदों आब'नि चइस आब'आ जे हरदों आंनो मोजां मोनथारबाय आङो माला फट' खेबनो मोनगोन सानखाबाय आङो दा मोनाबाय नालाय मोजाङैथ' फैनाय नङा फट'आ नोंथांमोना गावनि गोसो बायदिबो बिहरनो हागोन आब'नावहाय स' बेनो आरो आं बिराद मोजां मोनदों दे खिन्थु थेंक इउ स' माच आब' आंनो एफा मोजां अननानै बेखौ हरनायनि थाखाय बिराद थेंक इउ आरो दा नै थांनो ओंखारबाय मामियाबो गेलेगासिनो मोनाबायानो दा थाब मोनाया दाना माबाया साना गोलाव जाबाय मोनाया गुसुं जाबाय दाना ओमफ्राय थांना फैनोसै थाब-थाबनो ओमफ्राय आङो आगै फिजनानो मामानि फिसाजोनो फिसा मैयाहाय ओरैनो दाखालिहाय ओरैनो हाथायलायनो बेवहाय जालायलांलायनायासो माबायावहाय मेलायाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय बिदिनो गथ'फोरनि बुस्थुफोर मिनि जा किउट आसान खेरा जा फानो नालाय ओंखायनो फिसा बिराद सुखुखु उन्दैसो नालाय नोंसिनिल' आरो आसान लाफादों आङो गानना गाना गथ'बो गानफेराखै खोमा मालाबाबो थेवब्लाबो लादों आरो आं गानना गाना दा हैनो नायसै ओमफ्राय मामिया बेलेग बाबा मामिया सिङाव दं बाबाया दा दुगैखांबाय ओमफ्राय थांग्रोसै नोंथांमोनाबो रायलायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आंहा नै मोजां मोनब्रेनानै बे ड्रेसखौ गानलायथारबाय आं नै जेबो फ्रेसनि गैया आंना डाइरेक्ट थ्रोबसो मानो सुबाय थानांगौ बेलाय ओमफ्राय मोजां मोननायखौ ना थांसै नोंथांमोना लांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय दादाजोंबो खामानि दङ जेरै आं बुंदोंमोन दादाजोंबो एसे एनै खामानिफोरखौ नायनानै फैनोसै ओमफ्राय फैफिनसै न'आवहाय थोदो आलासि दंना मोनसे सोनांगोनहाय हामनाय नङा दां बायजों खिथाबावदे आखाइ हाबदो नोंसोर दंखायो मेलायाव लाबोदों मेलायाव मोसानोसै ना मोसानोसै हामनाया ओमफ्राय जेबो आनैखौ गानहो आखाइयाव साजां गोदां दे जों आइ लानोसै बिदिया हनै मालाय आपेल जाना जोब्बाय बल नामा नोङो सोमदों मानसिया No दिननांगौ नों नङा इयो आंनिसो It's mine not yours it's mine not yours what are you doing
tasty. So tasty. Yes. Yes. So tasty. Yes. Do you like to eat this? Do you like to eat this? Do you like to eat this? Yes. Very much tasty. Nào bình thôi đây, bình thôi nào. Bình thôi. Bình thôi. Giá đỡ bị. Giá đỡ bị. Oh, giá đỡ. Thank you. Thank you. This one is for Apple. This one is for Fiona. Yes. You You're a woman. Yes. This one for Fiona. Đừng có nâng giả nữa. Nào, nâng giả nữa để. এগুলো কি লিস্ট নিলাম খানে Đây à. Muốn dắt nha. Không được đâu thì được. Nâng giả rồi. 자, 예, 오케이. Tasty. এই লিমলা জমলো নাঙা 아, 잘고. Sabay din din. Haba. Alis ba? Tasty ya. 오빠 나 15래 봐. কোনগুলো নোয়াবা 15 봐. 누구 나 누구 그잖아 네 এইগুলো কি দেব আকাই যাই না তো খালাই দিব লাই নাঙা কোন ওখানে নাঙা Kini tu babi lebih begitu, kalau sakit dia begitu. Kau sakit dia. Mana? Kau sakit dia. Guli kenapa? Rồi abo buri basa kan start bai mami hone. Kau sakit dia lagi nak cuba nak. Kau sakit kau. Kau sakit kan sih baik kau hari ini. Kau lu sakit kau. Kau lu sakit kau yang tu sakit dah. Ayo pergi. Kau lu tensi ni orang. Kau lu tiba hilang banyak hilang. Ini lagi deh. Oi. Mama. Soda này dibilang sufैबाय आं न'आवहाय ओमफ्राय लोगोसे जाग्राबो लाफाबाय आङो चिकेन ललिपप ओमफ्राय चाउमिन नांखाथारगौ बेलासिनि खाजा जोंनि ओमफ्राय नोंथांमोना खिन्थाहरदो माबादि मोनदों दिनैनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरदो ओमफ्राय नोंथांमोना लोगोसे बावनाङा दे आब'खौ DM खालामनो जुदि गोसोजों मोजां मोनमारदोंबा गस्लाखौ थाब थाब DM खालामहरदो आरो अर्डार खालामहरदो गावबागाव चइसनि आरोना स' गाबोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसै आं भिडिअखौ बारा फोलावबाय थाला स' बाय बाय गुड नाइट